15 না লম্বা 15 বাই 9 মিটার slab khaye slab dewe slab khaita সেন্টার থেকে তো ওই সেন্টার থেকে গাই ও মুখ তো দাই করনা নি সেন্টার থেকে 15 মিটার থাকতে লাগবে না হাল লইবাসন নাই সরকার গাড়ি পার্কিং ফেম থেকে পাইনা নিছিন বরক যাতে সুবিধা নেন মতে অরব বরি রঙে সবাইও 40 বাই 20 মোহর চিন্তা করো তিনি एग्रिकालचार डिपार्टमेंट होते गोबां थायो नायका पयला नायका जों बेलफांगो तब आरो मार्केट दंनाय तिनि अफिसार तिनि आरो फाइजा आबोना सुखा एका बेलफांगो आरो मार्केट उस्थ लुंनाय तब खालामखायो नायथखायो एका आबोनि बागै जों तिनि आरो जागा नायका एबं आबोना सुजाखा बोसोरका मार्केट दंनाय अब दातिन एप्रुव बुंबाय थानाय दातिन आबो टेन्डार बुंनाय आबोनि परेखाय जों नायका तिनि सनखला बाजार सनखला गोसाम बाजार दीर्घदिन तिनि रामचंद्रघाट विधानसभा केन्द्र बिसिंग आबो कायसा खोजांनाय बाजार आबो बुसकांते हाइवे सलि दंगो ओ हाइवे नि बुसकांगो आगुलिनि हाय खायै जोंबो ओ सिटी सेन्टर नि हायखायै आरो सलामना बागासिन इंडियन नेशनल साखा इंडियन साइड ताबो आबो डिजाइन नायथखाय खालायनाय आबो खायमाने परे नारंनाय गोबांमा दुकानाराव ठगजांनाय बेखाय आ दुकानाव थांमाने परिबर्तिबो आ बहुत जे दुकान गोनां मालिक दंना बरनो बुदिनाय जोंहा जागाबो नायखा आबो खास जागा तिनि तहसिलदार बारो फायखा सोमोन नायखा आबोन परेखाय जों तिनि ओ बेखौ बेलसराव फायखा ओ बेलसराव जों मार्केट खायना बागै ओ मार्केट नायखा बेलसरा निको जागा गिस्तिराते बाजार नि फोराव चेयारमैन गोनां चेयारमैन सोमरो थाखा ओ मार्केट अमनो बस सबायै आरो मार्केट जों थाबो खालामनाय ताम निकाय मो इंटरनेशनल बॉर्डर बांग्लादेश बाय और तक कैसा सबसे और बॉर्डर हाट होने हम प्रपोजल दंग ताबू बाबा का सामसली दंग ठीक है और बॉर्डर हाट बहुम थानाय के बॉर्डर हाट का कैसिन ओ बेलसर कैसा इंटरनेशनल बॉर्डर ने कैसा बिराय हाथी फोटो रुम थानाय मार्केट फोटो रुम थानाय निकाय ओ मार्केट दग तातिन ताबू जों रिपेयरिंग खायनायनि बागै आंनि निजे एभेलेबल फाननाय खायनायनि बागै आं गनो खबरिजा तो तातिन खायनाय फान फायखायनो देखा खालायो चिनि रामचंद्रघाट विधानसभा केन्द्र गोबां थायो जों इनखौ अमथिखेन चिनि डेभलपमेन्टनि सामनो जों थांनाय ताय तिनि एग्रिकालचार डिपार्टमेन्ट हयते बर फार्मार क्लाब रनो जों मानि बांने निकक दंगो बेखायते कैसा एग्रिकालचार डिपार्टमेन्ट हयते चिनि मुखैथिं र जेमन हाचिं सुतिर तनिना निबागैबो जों गोडाउन तिनि बेलफांगो कैसा जागा सुखा कैसे कैसे का आमपुरा उन्नाय निका अमथिखेन तरक खायै देबो डेभलपमेन्ट नुय दंगो चिनि रामचंद्रघाट एवं फार्मार जे कैसा कोनी ट्रेनिंग सेंटर आबो नॉलेज सेंटर अब टेंडर उंगी पैसा 55 लाख टाकानि अब आमपुरा उन्नाय अब तातिनो तांजांनाय ताबो बेका अमथिखेन जों लुकुरंनि चुबा चुमाने लुकुरंनि हामजांमा माने चिनि रामचंद्रघाट न जों सासा खायै डेभलपमेन्टनि बिसिंथि खायनायनि बागै जों थाव जादों